Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दासो सिखारबाय आङो उन्दुनायानो अहाखाया मा होनबावनो ओमफ्रायहाय दायो आङो फ्रेश जानो थांनोसै ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, दायो आङो मेकआप सेकआप खालामखांनानैहाय नेनानै दङ आरोना माने जोंनि कम्पानिनि बिसोरो माने लादोंमोन आरो माखासे शुट स' 50% जोब्बाय ओमफ्रायहाय 50% दंबावो आरोना बेखायनो आं मेकआप सेकआप खालामनानै दङ नै माने गालाय गुजाय जाजोब्बाय दहायनिफ्रायनो खालामगासिनो आं जाखांनानैहाय अबयसे एसे दिनैहाय आङो डाइजेसना आंना मोजाङैनो जागोन आरोना मानोना आं एसे खारथिंला खालामगासिनो नालाय ओमफ्रायहाय मेकआपथ' खालामखांबाय बाट ड्रेसखौ चेन्ज खालामनांगोन आरोना आलदा गाननांगोननो स' नोंथांमोनखौ आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लोगो मोनगोन र' बेनि सिगाङाव आङो नोंथांमोननो खिथानो गवायाव ओरैबायदि माने आं सिगां अखाखौ बिराद मोजां मोनोमोन खिन्थु आं गवा फैनायनिफ्राय अखाखौनो नायनो हाला ओरैबायदि सानफ्रामबो अखा हाबाय थाबाय दाथ' खोमसि नुनाय नङा होमबाबो आरो आं खिथाहरनोसै नोंथांमोननो र' होमबाय ओरैबायदि बार बारदों जि बार बारदों ओमफ्राय अखा हादों अखायानो अखा हागासिनो दाना आङो एसे हेबिट खालामबाय आरोना सल्टेड लाइम वाटार लोंनायनि नङाबाथ' आं सिगाङावहाय लोङामोन नालाय बाट आं दायो लोंग्रा खालामबाय मोजां मोनोसै आरोना ओमफ्रायहाय बेनि जा टेस्टआ बिराद बरिया मोनोसै माने आङो लोंबासो माने सान्ति मोननाय बायदि आरोना आरो दिनैहाय जालायनोसै गोथाव संनाय नोंथांमोननो आङो मोनफा मोनफा दिन्थिजोबगोन आरोना मा बानायदों दिनैहाय बिराद गोथाव उखैजोब्बाय आङो ओंखाम जानायनि सिगां मा सोर मा जागोन मा थागोन बेबायदि रायलायबाय थानायावनो आं बिराद जानो लुगैबाय मानो होनना बुंबा नै सफैजोब्बायमोन आरोना प्रन्सनिफ्राय लानानै बाटार गार्लिक प्रन्स पनिर भुर्जि केरेला फ्राय रायता चिकेन तन्दुरि चिकेन टांग्रि बेफोर फैजोब्बायमोन दासो सान्ति मोनबाय आं खुगायाव होनो मोननानै बिराद दुगैखाबायमोन आङो In the dishes
Subhali ji, I like rohu fish a lot. Even me. Same. आपको भी रोहू कितना पसंद है? मतलब हम लोग जो बिहार, यूपी, झारखंड, वेस्ट बंगाल, मतलब उड़ीसा और नॉर्थ ईस्ट के जो लोग हैं उनको रोहू कतला बहुत पसंद है। और एक मच्छी है ना, दीदी तेरे को तो बॉम्बे टक भी पसंद है ना? मेरा क्या बोलते हैं इन-लॉज का फैमिली मैं महाराष्ट्र का मुझे बॉम्बे का भी मतलब साउथ और सी में भी बहुत सी फूड में भी बहुत सारे फिश पसंद है। सुरमई, बॉम्बे, बांगड़ा, जो मैक्रेल बोलते हैं उससे मुझे बहुत, और हलवा, जिलापी जो मुझे सब मुझे सी फूड बहुत पसंद है। मुझे यहाँ आके सुरमई पसंद आ गया। हाँ सुभाली जी आज कितना सारा खाना है बहुत ही ज़्यादा। अब मुझे भूख नहीं लग रहा। आप चिकन खा रहे मैं कल बहुत खाई थी घर में और डाइट का खाना मैंने कल प्रॉन, अंडा, फिश बहुत सारे घर से खा के आई। एक्चुअली सुभाली जी आज फिश है ना, तो मुझे पता है कल से ये फिश नहीं मिलेगा, अंगनी से मेरा लगाव चला गया उसको हम लोग लेकिन ना सुभाली जी मेरे को समुंदर की मछली से ज़्यादा नदी का मछली पसंद है, नदी का फिश। हाँ गिलोटी मेरे घर वालों का रिएक्शन वो तो अलग ही एक्सपीरियंस था, आउट ऑफ द वर्ल्ड एक्सपीरियंस था। 11 तारीख को जब मैं घर गई मेरे परिवार का जो रिएक्शन था मैं सोची कि मैं रिकॉर्ड क्यों नहीं की वो रिएक्शन। तो सरप्राइज दी। हाँ मैं सरप्राइज दी थी अपने घर। तो वहाँ का तो पुणे, सुभाली जी और जो भी पुणे से होंगे उनको पता होगा वहाँ का साबुदाना बड़ा, मिसल पाव, बड़ा पाव, समोसा पाव। हाँ दिवाली में ये सब खाएगी जो तेल में छना है। मुझे फ्राइड आइटम बहुत पसंद है। हाँ हो गया मेरा भी नहीं वो चाय ठंडी हो जाएंगी मेरी बहुत आराम से खत्म है। मुझे पानी चाहिए था। हाँ दीदी पानी लेके आना चिकन बढ़िया। सबसे ज़्यादा मुझे मछली। हाँ मुझे भी सबसे और सेकंड नंबर प्रॉन। So guys, ओरैबायदि टेस्टिमोन जों जादों मा जादों नोंथांमोननोथ' आं दिन्थिखाजोब्बाय बिराद गोथावमोन थिगसे उदै बुंजासे जाखाबाय माने मास मोनसेनि जाखाबाय होननानै साननानै ला आरोना बिराद बुरजा जाखाबाय जोङो गासैबो। ओमफ्राय आङो जाना फैखांनानैहाय मेकआप सेकआप खालामबाय माने आंहा मोनसे शुट खालामनांगौ दङ नालाय स' बेनि थाखायनो आं रेडि जाबाय आरोना एज इउजुअल आंनि डेइलि रुटिना बेबायदिनो आरोना जाबाय उन्दुबाय ओमफ्राय प्रमोशनेल भिडिअ बानायनांगौबा बानायलायबाय बेबायदि। माबायदि नुदों आंखौ मोजां नुदोंना? स'नै जोंना दा भिडिअआ जासिगोन आरोना स्टार्ट जागोन स' बेफोरनो नांगौ जानाय जिरादफोरा। ब्रेन्डनि प्रमोशनेल भिडिअ बानायनायनि थाखाय बिराद मेकआप खालामबाय आं नै नोंथांमोनहा नुखादों ओमफ्रायहाय दायो आङो बेयावहाय सब सेटआपा दंजोबखायो आरोना लाइट स्टेन्ड सब गासैखौबो आङो रेडि खालामजोबना लानानैहाय आं दायो गावनि इन्ट्र'खौ होखांनानैहाय ब्रेन्डनि बागै खोन्थाबाय माबाय जाखिनि शुट खालामनांगौ नोंथांमोनाथ' नुखायो थ' बेखौहाय खालामनानै लाबाय आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय आंहा बे ब्रेन्डनि थाखाय थाम्बनेल बानायनांगौ ना स' बेनि थाखायनो आङो फट' थाम्बनेलाव होनो थाखाय थिखोदोंमोन आरो।
जेसेबांखिनि भिडिअ लादोंमोन ना ओमफ्राय बेफोरखौहाय दायो आङो एडिटिं खालामनो नागिरदों आरोना दसे एडिटिं खालामखांनानै फै आरो नोंथांमोनखौहाय लोगो मोनगोन आंनि रुमावहाय लोगो फैदोंमोन आरोना बेजों रायलायनो आङो सानबायखि मेकआपखौबो रिमुभ खालामनानै लानोसै खिन्थु आं बिराद मेंबायमोन बादोंमोन आरोना खालामनो थाखाय खिन्थु गावनि स्किनखौ जों केयार खालामनाया बिराद दरखारि जिहेतु आं खालामनानै लाबाय आरोना मेकआप फोननो हादोंबा बेखौ बोखारनोबो हानांगोन नङा होमबा आरो दै लोंनाया बिराद मोनसे माने दरखारि आरोना जोंनि देहानि थाखाय आङो सिगाङावहाय बारा दै लोङामोन बाट आं दाना 3 to 4 लिटार दैखौहाय लोंखायो आरोना जिहेतु मानसिफ्राबो बुङो जे दै एसे बारा लोंबाथाय मा जोंनि स्किना बिराद मोजां जायो होननानै स' थेंक इउ स' माच गाइस आं दायो उन्दुनोसै आरामसे बिराद मेंबाय आङो लाभ इउ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ